Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव CM नि Atmanirbhar Yojona नोंथांमोना एबा स्किमनि सायाव युथ्सफोरा मोनगोन 2 लाख लाइमोनफोरा मोनगोन आरो बेनिफ्राय फिसासिन एमाउन्टआ जाबाय 2 लाख बेनिफ्राय जागायनानै 5 लाखसिम स' बेनि इन्टारभिउ डेट फोसावबाय CM आहाय फोसावबाय दिनै आरो बेखौ माब्ला लागोन नोंथांमोना भिडिअ नाय जोबजासिम आरो हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम लोगोसे जायफ्रा Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि स्किमनि आपडेट आरो लोगोसे नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन स' बेनिफ्राय सेकेन्ड चेनेल लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना जोलाव फैखे सेकेन्ड चेनेलावबो जेब्लायबो स्किमनि लननि बागै आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन दा जायफ्रा CMनि लनखौ एप्लाइ खालामदों फाइनाल फर्म साबमिट खालामबाय गुड निउस मोनबाय नोंथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नाय अब्लानो नोंथांमोना डेटखौ मोनगोन आरो इन्टारभिउनि थाखाय साखाफारा नोंथांमोना जानो हागोन स' बिदिब्ला जों थांग्रोनो फार्स्टआव अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो फाइनालि फैबाय अफिसियेल वेबसाइटआव चिफ मिनिस्टार नोंथांमोननि आत्मनिर्भर यजना एबा स्किमनि सायाव नोंथांमोना मिथिगौ जे लाइमोनफोरनोहाय खामानि मावनो थाखाय जायफ्रा बेकाराव दङ एबा जेबो खामानि मोनाखै स' बिथांमोना साख्रि मोनाखै स' बिथांमोननो थाखाय मोनसे राङारि अनसुंथाइ होनो नागिरदों गभर्नमेन्टआ बेनो जाबाय नोंथांमोना मिनिमाम 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम नोंथांमोना मोनगोन दा बेनि फाइनान्सियेल इयार एबा रां सोनायनि नोंथांमोननि बोसोरा जाबाय 2023 आरो 24नि गेजेराव मोनसे आरो 25-26नि गेजेराव मोनसे हमना ला बैसागुनि खाथि खालायाव नोंथांमोनाहाय फार्स्ट किस्तिखौ मोनहैगोन आरो नेक्स्ट बोसोरनि बैसागु समावहाय नोंथांमोना सेकेन्ड किस्तिखौ मोनगोन दा फार्स्टआव नोंथांमोना मिथिगौ जे नोंथांमोननि सिलेक्सन खालामनाया जागायसिगोन आरो डेटखौ फोसावखाबाय दा नोंथांमोना ट्रेनिंखौ लानांगोन जायफ्रा सेलेक्ट जायो इन्टारभिउआव पास जायो अब्ला से दा नोंथांमोना ट्रेनिं लानांगोन आरो ट्रेनिं लानाय समावनो 10,000 नोंथांमोननो बेथनबो होनाय जागोन एबा हाजिरा होनाय जागोन आरो बे इन्टारभिउखौ माब्ला लागोन चिफ बिथाङा दिनै फोसावबाय माखासे एनाउन्समेन्ट खालामबाय मिडियानि गेजेरजों आरो बेनो जाबाय नोंथांमोना फेब्रुवारि फैगौ दाननि फेब्रुवारिनि 20निफ्राय 22नि गेजेराव गासैखौबो लेंहरनानै जायफ्रा फाइनाल फर्म साबमिट खालामदों बिथांमोनखौ लेंहरनानै इन्टारभिउ लासिगोन आरो बेयाव पास जाबाथाय नोंथांमोनखौहाय 1 दान ट्रेनिंखौ होनाय जागोन आरो बेयाव हमना ला सोरबा दाउ फिसिनाय अमा फिसिनाय जिखुनु जाया खामानि मावनो लादों बेखौहाय ट्रेनिंखौ होगोन स' डिपार्टमेन्ट वाइसआवहाय ट्रेनिं लागोन नोंथांमोना होनांगोन आरो नोंथांमोना खामानि मावनांगोन जेरै एग्जाम्पल जुदि नोंथांमोना अमा फिसिनाय लायोबा स' नोंथांमोना भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय ट्रेनिंखौ लानांगोन आरो एम्फौ फिसिनायबा हमना ला सेरिकालचारनिफ्राय बा नोंथांमोना दखानफोर होनाय बा इन्डास्ट्रि लेभेलनिफ्राय स' नोंथांमोना बेफोरबायदिखौ जेरै ना फिसिनाय बा फिसारि अफिसनिफ्राय नोंथांमोनखौहाय ट्रेनिंखौ होगोन जे नोंथांमोना जि खामानि मावनो लादों बेखौहाय फोरोंगोन आरो बेखौहाय नोंथांमोनाहाय न'आव बाहायनांगोन जेब्ला ट्रेनिंआ जोबगोन अब्ला नोंथांमोननि फार्स्ट किस्तिखौ नोंथांमोनखौहाय 1 लाखखौ एकाउन्टआव सोनाय जासिगोन स' एकाउन्टआव सोगोन बेखायनो आधार कार्डजोंहाय बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन होमबासो हाबगोन आरो बाथ्रा जाबाय 1 किस्ति मोननाय एबा 1 लाख मोननायजों खामानि मावथारनांगोन आरो खामानि मावबासो बेखौहाय सार्भे खालामफैनानै 100% एबा सेटिसफाइड जायोबाथाय नोंथांमोनखौहाय सेकेन्ड किस्तिनि थाखाय एप्रुभ खालामगोन अब्ला नेक्स्ट बोसोराव आरोबाव मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन दा हमना ला नोंथांमोना 2 लाख मोनबाय बेनिफ्राय 1 लाखखौल' नोंथांमोना सरकारनो हरफिननांगोन आरो 1 लाखखौ नोंथांमोना मोनगोन एबा 50% जायखिजाया साबसिडिखौ नोंथांमोना मोनगोन स' नोंथांमोना 5 लाख बा 2 लाख 50,000खौ हरनांगोन बेनिफ्राय खावसेखौ मोनगोन दा बेनोमा नोंथांमोननि इन्टारभिउखौ लागोन होनना बुंबाय बेनो जाबाय 20निफ्राय 22 फेब्रुवारिनि गेजेराव नोंथांमोनखौ लेंहरगोन आरो नोंथांमोनखौहाय सेलेक्सन खालामगोन स' बेनोमोन दिनैनि CMनि आत्मनिर्भर यजनानि बिग आपडेट